फरायबाय फरायनानै जोबनायनि उनाव आङो माने आबसु स्टार्ट खालामबाय ओंखारबाय माने इन्जिनियारिं फरायबाय थानाय समावनो आं आबसु ओंखारबाय थाखादोंमोन जों क'क्राझारनिफ्राय थांबाय थायोमोन आं सम सम सानडेआव फैयो बड'फा हाउसआव मालाबा प्रग्रामबा फैयो मालाबा ओरैनो फैनानै ओंखाम जानानै थाङो आरो थानायानो दिनैसिम बड'फा हाउसआव दङ 2009 10 सोनिफ्राय दङ आं 11 सरि 10 नङा 11 2012 11 12 निफ्राय दिनैसिम बड'फा हाउसआव दाबो फैनो रोङासै आं आबसु अफिसनिफ्राय साननायालाय सानदोंमोन इन्जिनियार फरायगोन साख्रि मावगोन मिथिबाय ना न'खर दागोन एकदम बिमा बिफायाबो बिराद आसामाव साख्रि मावगोन खिन्थु आबसुआव हाबनानै जेब्ला बेबायदि मटिभेसन स्टुडेन्टफोरजों गिदिंनानै ओरैबायदि जाबाय दिनैसिम इन्टारभिउ मोनसेबो होफेरासै दा बेबायदि मटिभेसन जेब्ला खालामबाय जायगायाव आं जिल्लायाव 6 बोसोर जिल्लायाव मावबाय दख'रायाथ' आं इउनिटआव मावबोदों फार्स्टआव बोसोरसे दख'रायाव मावबाय दा बेनिफ्राय आं आरोबाव मोनसे मटिभेसन मोनबाय कि आं मालायखौ बिराद फरायनो थिनबाय थायो आरो जोंनि जायगायाव आं फार्स्ट इन्जिनियार गाबोन समफोरथ' आरोबाव सोरबा इन्जिनियार फरायबावगोन अब्ला आङो रेकर्डखौ जि फार्स्ट इन्जिनियार जादोंमोन आंनि रेकर्डखौ सिफायफैगोन ओंखायनो आरो फरायबावनांगोन होननानै आरोबाव आफ्टर 6 इयार गेप 6 बोसोर गेप थानानै आं रेगुलार CIT आव आरोबाव एमटेक खालामफिनदों जों आंनि क्लासमेटफोरा आंनि बिराद जुनियर गोजा आंखौ आदा होनजोबो उफाय गैया लाजि बांसिनबाबो आं क्लास खालामो 2 बोसोरखौ उफाय गैया मेगन बिसिथाबनानै फरायबाय आरो मटिभेसन मोनो नोंसोरखौ थुलुंगानाय हाबाफारियाव बाहागो लानानै नोंसोरखौ बुंनानै आंबो मटिभेसन मोनदों दा आं मालायखौ थिननाय आंबो फरायबावनो हायो दा बेखायनो आं बुंदों जों फरायनायाव जोङो सिगां माबायदिमोन बेखौ जों गोसोआव लानांला दिनैनिफ्राय दा मोनानिफ्राय जों सम मोनगोन जों बेखौ जों खस्थ' खालामनानै जों फरायनांगोन अब्ला हायैनि जेबो खोथा गैया जोङो जेब्ला लेखा फरायो जोङो फरायसा समाव मा बाहाना मारै गोसोखांलाय आरो बे बाहाना मारिनायानो एग्जाम जेब्ला लिरो ना मालाबा जों लिरबा फार्स्ट लाइन लिरबा सेकेन्ड लाइना गाइड जानानै बावना थायो थाया मालाबा ओरैबायदि माने फार्स्ट लाइनखौनो गोसोखांनो हाया खिन्थु उननिया गोसोआव गोसो दंमोनलाय जायना जाया मालाबा अबेबा कुइसननि एन्सारानो मोननै जानोसै बबे मोनसेयामोनथाय जों बिराद गोसोखांगोन कुइसनखौ हाया जि गोसोखांगोन बहिखौ जों हाया आरो मालाबा जोङो गोसोआव थानाय बायदि मोनो खिन्थु नंगौना नङा कनफिउज जायो आरो थांना नोंनि रुमाव थांनानै बहियाव थांनानै पेपारखौ थांना नायबाय नै बेखौबो हायोमोन ना बाखि उननि एग्जामा गाज्रि जाजोबसै ओमफ्राय टेनसन जानानै उननि एग्जामा गाज्रि जाजोबसै मानो जायो बियो बेनि मोननै मोनथामसो खारन दं 1 नाम्बार खारनानो जाबाय हराव जेब्ला ओंखाम जाखांना लेखा फरायनो जिरायो जेब्ला बिराद टेन्टावनो ओंखारो अब्ला सानो दिनैखौ जेरैखिया उन्दुनोसै गाबोन फुङाव सिखारना फरायनोसै साना आरो जेब्ला फुं मोनबाय हमना ला दिनैनि बायदि बोथोर अखा हादों फुङाव ना गुसु जि मोजां जाबाय उन्दुनो एबा सानस्रां दिनै क्लासबो गैया मिथिङावसो थांगोन ना गतिके दिनै आराम उन्दुनोसै 7टासिम उन्दुनोसै दिनै दाम होननानै हले रैखा गैया फरायगोन खुनु उपाय गैया भगबानाबो लाखिनानै मोनायाव हले फरायगोन मोना मोनफैनोसै मोनायाव सानसेन गाबोनथ' सानसेलाय सानदेबा सानसे फरायगोन गाबोन क्लास गैखाया थिग बिदिनो जेब्ला क्लास 9 मोनो 9नि एनुवेल एग्जाम सफैबा सानसिगोन 9आ बारा इम्पर्टेन्ट नङा ना थांबाय जोब्बाय बे क्लास 10 खौ हले मोनजेननायनिफ्राय ओरैबायदि फरायगोन आं साननोसै क्लास 10 मोनबाय दाना क्लास 10आ दिनै खै मास जाखो क्लासआ मास मोनथामसो जाबाय खोमा मास मोनसेना मोननै फरायदोंना थिगसि क्लास 9आव साननाय बायदि जों फरायासै आरो जेब्ला मेट्रिक एग्जाम मोनसै जेब्ला क्लास 10 सिम मोनहैबाय माने मेट्रिक एग्जाम खाथि मोनबाय फरायनाया बारा मोजां जायासै अब्ला सानसिगोन मेट्रिक एग्जामल' जोबथोंसै जै मेट्रिक एग्जाम जोब्बाय फार्स्ट इयारनिफ्रायनो ओरैबायदि फरायगोन हायार सेकेन्डारिनिखौ जै मेट्रिक परीक्षा एग्जामा जोब्बाय टटेलि प्लेनानो सोलायजोब्बाय एबार मा खालामसिगोन आबैनाव आलासि जाहैनांगौ मादैनाव आलासि जाहैनांगौ आयनाव आलासि परीक्षा जोब्बाय नालाय मास मोनसे मोननै गाहाम बन्द दं मा खालाम बावगारजोबो जों उनाव नैबेबो मोनसे रिजन तारमाने मा गाबोन जों फरायगोन बे मोनसे जोंनि रिजना बे मोनसे खालामो फार्स्टिं जोङो कनसेन्ट्रेट होनानै जों फराया लेखाखौ कनसेन्ट्रेटखौ मिथियो नामा कनसेन्ट्रेट मिथिया बयबो मिथियो नोंसोर आं दा बुङो बयबो मिथिजोबो फिल्म नायो फिल्म नायोना जेब्ला नोंसोर फिल्म नायो फिल्म जोबनोसै नोंसोरनि बिमा बिफाया ओंखाम जानो लिंहरोबा मा होनो दे र' जाथ'वांगोन आंना ना फिल्मा जोबथारसिगोन नङाबा उखैयानो डाइरेक्ट नङाबा नोंसोर जाग्रो होनना बुङो होमबाबो जाथ'नाय नङा खिन्थु जेब्ला लेखा फरायनाय माबा मोनसे सेप्टारखौ फरायदों जोबथारसिगोन बै समाव ओंखाम जानो लिंहरोबा होनगोन डाइरेक्ट जोख्लोबबाय आरो ओंखाम जानो थांबाय
बेखायनो फिल्मनि काहानिखौ 3 घन्टानि काहानिखौ एज इट इज खोन्थाजोबनो हागोन नोंसोर बोरै मा समाव मा जादों सोर मा जायासै खिन्थु 1 घन्टा लेखा फरायबा बे 1 घन्टानि काहानिखौ 1 मिनिटनिबो खोन्थानो हानाय नङा सोरबा सोरबाया गासिबो नङा सोरबा सोरबाया 1 मिनिटबो खोन्थानो हानाय नङा जों होमबा मा लेखा फरायनायखौ जोङो बावसोमनानै फरायनांगोन दा कनसेन्ट्रेटआ लेखा फरायनायाव मानो जाया फिल्माव मानो जायो मेन खोथाया जाबाय फिल्मखौ नोंबो रावबो थिननानै नों नायाखै गावनो गोसो जाना नायदों जों फिल्मखौ नोंखौ रावबो जबरदस्ति नों बेखौ नायाबा लावथि मोनगोन ना नोंखौ रावबो बुङा रागा जोंनानै रावबो नाया मिथिबायना फिल्मखौ नोङो गोसो जानानै नायदों बेखायनो नों बानाय नङा खिन्थु लेखाखौ मानो फरायदों बिमा बिफाया थिननायनि थाखाय फोरोंगिरिया होमवर्क हरनायनि थाखाय एग्जाम थानायनि थाखाय जों लेखाखौ फरायदों बेखायनो जों बागोन बेखायनो थेथावनो ओंखारगोन बेखायनो जों गरमबा दिनै गरमद्राय होनना बुंगोन थाम्फै अरबा जों दिनै बिराद थाम्फै बारा होनना बुंगोन गोजांबा दिनै बिराद गुसु होनगोन खिन्थु फिल्म नायनायाव जोङो गरमबो गैया थाम्फैबो गैया गुसुबो गैया दा बेखौ जोङो मायाव लेखा फरायनायाव जोङो बाहायनांगोन माने नों गावनो गोसो जानानै लेखाखौ नों फरायनांगोन कनसेन्ट्रेट जों होनांगोन बेनि उनाव जोङो मा खालामा प्रेक्टिस जों रिभिजन बारा खालामा जों लेखा फरायबा प्रेक्टिस जों रिभिजन बारा खालामा बेखायनो जों मा खालामनांगोन जों प्रेक्टिस बिराद खालामनांगोन रिभिजन जोङो प्रेक्टिस खालामाबा रिभिजन खालामाबा जों बावो बयबो बावो नोंसोरल' नङा गासिबो फरायसायानो बावखायो बेखायनो प्रेक्टिस आरो रिभिजनाबो बिराद इम्पर्टेन्ट दिनै बिस्थिबार नामा थांनाय शुक्रबाराव मा ओंख्रि जादोंमोन गोसो दं हा सोरनिबा हाबायाव जानायबाल' गोसो थागौमोन थायोना थाया सोरनिबा बार्थडेआव जानायबा गोसो थायोना थाया सोरनिबा आलासि जानायाव थांना थायामोन दे दाना न'आव जानायखौबा जों गोसोआव थाया जाबाय नालाय जोबबाय थांबाय खिन्थु सोरनिबा हाबायाव जादोंबा जों मा खालामो बेखौ बिराद मानसि बुरजा जमा जादों बेयाव ना फुरा मेम'रि नोंनि मेलेमाव थासिगोन प्लास जाखांनायनि उनाव जोङो रायलायबाय थायो हाबायाव मा जानायमोन माबा माबि होननानै ना आं बिराद दाउ जादों बिराद अमा जादों बे प्रेक्टिस जाबाय बियो मिथिबायना रिभिजन खालामबाय थानाय जादों बावगारनो होआखै मेलेमाव थाबाय थादों लेखाखौबो जोङो बिराद प्रेक्टिस खालामनांगौ आं मुलुगसोलोंसालिनि मोनसे मिटिङाव खोनादोंमोन बियो ओरैबायदि प्रेक्टिस खालामदोंमोननो मेथामेटिक्सखौ बियो प्रेक्टिस खालाम 200 डिस्टार्ब फोजोबदोंमोन 200 डिस्टार्ब बहि फोजोबदों मेथामेटिक्सनि थाखाय प्रेक्टिस खालामनानै जोङो जोंनिखौ सानना लायनाय जोङो बोसोरसेयाव टटेल अल साबजेक्टखौ लानानैबो 200 डिस्टार्ब बहि जोबा जोंना बेखायनो प्रेक्टिस आरो रिभिजनआ बिराद जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट नोंसोर प्रेक्टिस खालामनांगोन जेसेबां हायो प्रिभियास कुइसन पेपारखौ जोङो नायनांगोन आरो बेनिफ्राय जों मोनफ्रोमबो चेप्टारखौ जोङो कनसेप्टजों फरायनांगोन क्लियार कनसेप्ट मखस्थ'जों नङा जों कनसेप्टजों क्लियार कनसेप्ट लानानै जों लेखाखौ फरायनांगोन अब्ला बै आं दहायनो एग्जामाव बावहैनाय एग्जामाव जोङो माने कनफिउज जानाय डाउट जानाय नैबे क्लियार जागोन आरो अब्लासो आनजादाव नाम्बार बुरजा मोननोबा आनजादाव बेखाय मोनगोन देग्लाय बर' मिडियामनि टपआसो मोनदों दे हा टपआ 93.5% सोर मोनदों क्लास 10 निफ्राय नायनांगौ मिथिबायना क्लास 10 आव फरायनायफ्रा मिथिना लानांगौ ना आंबो लाखिगोन उनाव माबायदि मानसिया मोनदों माबोरै मोनदों बियो नयनमणि बर'ना इउएन एकाडेमि तामुलपुरनि बियो 93% मोनदों आबसुआ मोनसे हाबाफारि लायो जोङो टेलेन्ट सार्च एग्जाम नोंसोर होनो मोनदों ना क्लास मेट्रिक होनायफ्राबो होनो मोनदों बे टेलेन्ट सार्च एग्जामा मेट्रिक एग्जाम जानायनि सिगां जों खुङो बे थांखियानो बेनो जाहाथे मेट्रिक एग्जाम जानायनि सिगां बेखौ एग्जामखौ एपियार खालामनो फरायनायावनो मेट्रिक एग्जामाव जाहाथे मोजां जायो आरो बेनि फिथाइखौ जों मोनबोबाय थादों बे नयनमणि बर' मिथिसार बसुमतारी हायुंसा बसुमतारी बे साथामा फार्स्ट सेकेन्ड थार्ड आरो बिसोर टेलेन्ट सार्चखौ नाय नोंसोर रिजाल्टआव टेलेन्ट सार्चखौ बिसोर टेलेन्ट सार्चआव मोननाय 6 जन 7 जन फरायसाया कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव बिसोर हाबनानै दङ जाय टेलेन्ट सार्चआव मोनो बे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायावबो मोनफैयो आरो आबसुआ बेखायनो बे हाबाफारिखौ लादों आरो दिनै बिसोर मोजां मोनसे जाफुंसारनाय फैदों आरो फारसेथिं मेट्रिकआव गोदो बासिनाय फैयामोन ओएमआर सिटआव लिरनाय फैयामोन मेट्रिकआव दायो मेट्रिकआव मा फैयो ओएमआर सिटआव बे एग्जामखौ जोंनि बर' मिडियामनि फरायसाफ्रा बारा गोरोन्थि खालामा मानो खालामाखै क्लास 6 निफ्रायनो ओएमआर सिटआव एन्सार होनाय टेलेन्ट सार्च एग्जामाव होनो मोनदों मोनाखै होनबा नोंसोर आबसुनि खुंनायाव
बेखायनो मेट्रिकआव जोंनि फरायसाफ्रा गोरोन्थि खालामा मोनबोबाय थानायनि थाखाय बेखायनो आबसुनिफ्राय नैबे हाबाफारिखौ लादों आरो बेखायनो बे नयनमणि बर'आ बिसोरो माने मेट्रिकआव बर' मिडियामआव टप खालामो दा बेखायनो नैबेयाव बाहागो लानाय क्लास 10 नि फरायसाफ्रा फैबाय थानाय टेलेन्ट सार्चआव बान्था मोननो थाखाय नोंसोर जुजिनांगोन फार्स्टनो जोङो 20,000 सेकेन्डनो 15,000 थार्डनो 10,000 फैसा जों होनानै जों बरायदा बे सेन्ट्रेलनि कनफारेन्सआव जों बरायदों दतमायाव जानायाव आरो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननानै जों 10,000 होयो सासेयाव नोंनि लेखा बायनायनि नोंनि ड्रेस सुनायनि इउनिफर्म सुनायनि गासिबो खरसा बिसोर ओंखारजोबो एडमिसनावथ' आजिखालि फ्राय गभर्नमेन्टआव फ्रि जायो फैसा होनाङा बेखायनो जों नैबेफोरखौ दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय लादों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा थुलुंगानाय मोननो हायो दा जों मिथिबाय मटिभेसनखौ जोंनो मानो नांगौ ना थुलुंगानायखौ जोंनो मानो नांगौ जों लेखाखौ ओरैनो फरायोबाल' जाया ओरैनो फरायना टेबोलाव जिरायबाल' जाया नैबे जोंनि मेलेमाव जोंनि गोसोआव माबा मोनसे नङा माबा मोनसे थुलुंगानाय एबा मटिभेसन जोङो मोननांगौ दा थुलुंगानाय एबा मटिभेसना बयनिबो बेलेग बेलेग रोखोमनि जागोन सोरबाया सानगोन जोंनि न'खराव लेखा गोरों सासेबो गैया आंनो फार्स्ट लेखा गोरों जागोन सोरबाया सानगोन जोंनि गामिनिफ्राय आं फार्स्ट डक्टर जाथारगोन सोरबाया जोंनि फरायसालिनिफ्राय आं फार्स्ट 90% लाखिथारगोन बयनिबो साननाया बेलेग बेलेग सोरबाया सोरबा फोरोंगिरिनि लाइफ स्टेन्डार्डखौ नुनानै आंबो बिदि जागोन सोरबा अफिसारनि पावार अफिसारनि गाननाय जोमनाय ड्रेस बिदि थानाय बेखौ नुना सानगोन आंबो बेबायदि अफिसार जागोन बेबायदि बयबो सानगोन आरो बेबायदिनो बयनिबो रोखोमा बेलेग बेलेग आरोबाव जोंहा मोनसे गिदिर मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ दायित्व दङ दिनै नोंसोरखौ बिमा बिफाया फरायसालियाव थिनहरदों नांगौबानो थाखा फैसा होदों गाबोन समफोर नोंसोरखौ बेमार आजार जायोबा दाउ अमा फाननानै मिथिबायना हा बन्दक होनानैबाबो मोसौ फाननानै बोरमा फाननानैबाबो नोंसोर बिमा बिफाया फार्स्ट डक्टरनाव लांगोन गाव लोमजादोंबा गावनिखौ दोनथ'ना नोंसोरखौ लांगोरबावगोन बेयो जाबाय नोंसोरनि बिमा बेयो जाबाय नोंसोरनि बिफा दिनै नोंसोर कलेजाव फरायगोन थाखा फैसा गैयाबा अमा फाननानै दाउ फाननानै मोसौ फाननानैबाबो नोंसोरखौ कलेजाव फरायगोन एडमिसन लाहोगोन बेयो जाबाय बिमा बिफा मानोना बिसोरो मिथिगौ दि बेबायदि खस्थ' खालामनानै फरायबोनानै खस्थ' खालामनानै मावनानै जानाया गोरलै नङा बेखायनो जोंनि फिसाया जाहाथे एसेबाबो आंनि मेगननि सिगाङाव जाहाथे मोजां जालाङो बेखौ बिसोरो साननानै दिनै बिसोरखौ होदों दा अब्ला फैबाय थानाय 20 बोसोरनि उनाव 30 बोसोरनि उनाव 35 बोसोरनि उनाव नोंसिनि बिमा बिफाया बोराय बुरै अबस्था जागोन थाबायनो हायै मेगन नुयै मोनसे अबस्था जागोन बै समाव नोंनि बिमा बिफाखौ नोङो जुदि लांनानै डक्टरनाव बिजि मोनसे थुना होनो हायाब्ला नोंनि बिमा बिफाखौ नायनांगौ दायित्व नोंनाव फैगोन सासेल' फिसाला जानो हागौ सासेल' फिसाजो जानो हागौ नोंनि बिमा बिफानो गस्ला गांसे बायना होनाय दख'ना गांसे बायना होनाय बेबो नोंनि दायित्व जाफैगोन बै समाव जुदि नों नोंनि बिमा बिफानो जेबो जुदि बिदि होफैनो हायाब्ला नोंजों समान समान नोंनि बिमा बिफायाबो जुदि हाजिरा मावफानानै जानांगौबा नोंजों समान समान नोंनि बिमा बिफाखौ बिबायनानै जानांगौबा बै समाव नोङो सासे मानसि हिसाबै माबायदि मोनगोन गोसोआव बिराद गिदिर मोनसे दायित्व जायनि थाखाय जों गावनि आथिङाव गाव जों गसंनो हानांगोन सासे मोजां मानसि जों जानांगोन आरो बे मोजां मानसि जानांगौबा जोंनि नैबे बैसोआव नोंसोरनि एक नाम्बार खामानियानो लेखा फरायनाय लेखा फरायथारनांगोन नोंसोर दा जों बुजिबाय लेखाखौ जों मानो फरायनांगोन आरो लेखा फरायबा जों कलेजाव थांनांगोन स्कुलाव थांनांगोन आरो सानफ्रोमबो जोङो लेखाखौ जों फरायनांगोन सानफ्रोमबो जों लेखाखौ फरायनांगोन दा नैबे बैसोआव आं नोंसोरनो गोलावनि खोथा फिउचारनि खोथा बुंबा खोनासंनाय नङा नैबे बैसोआव नोंसोरो इगनर खालामनो बिदि खोथा बुंबा बारदों मा बुंबाय थादों सानगोन खिन्थु प्रेक्टिकेल सानसे समाव नैबेनो जाफैगोन जेब्ला नोंनि लोगोआ नोंजों थानाय लोगोआ मालाय खस्थ' खालामनानै खोनासंनानै लेखा फरायनानै जेब्ला सासे गिदिर अफिसार जागोन सासे गिदिर बिजनेसमेन जागोन सासे मोजां मानसि जागोन सासे जेरावबो मान सनमान मोननाय मानसि जागोन अब्ला बै समाव जुदि नोङो हाजिरा मावनानै जायोब्ला बै समाव जुदि नोङो खस्थ' खालामनानै जुदि जायोब्ला बै समाव जुदि नों जौ फाग्ला जायोबा बै समाव जुदि न'खर दानानै नोङो थाखा फैसानि आंखाल जानानै गोबां गुबुन जायगायाव खामानि मावहैनांगौ जायोबा नोंनि मेगना नोंनि गोसोआ बै नोंनि लोगोनि फारसे थांबाय थागोन आरो सानफ्रोमबो नोंखौ हराव हरसे उन्दुनो ओंखारै टेनसन मोनसे फैगोन दि आंजोंनो ज' फरायोमोन आंजोंनो थायोमोन मालाय बेहा अफिसार जाबाय बेहा मोजां जाबाय टाउनाव न' बिल्डिं लुबाय गारि दङ दिनै भेकेसनाव बेरायहैदों मादों गोबां बेबायदि सानबाय थागोन उनाव अब्ला बै समाव
साननायनि अनगा नोंहा जेबो उपाय गैला राहा गैला बै समाव आरो बै समाव साननानै जेबो उपाय गैला मानोना बे समाव नों बबे हाइ स्कुलाव फरायबावनो बबे कलेजाव फरायबावनो नोङो बैसोआव जुदि बारजोब्बाय बेखायनो नैबे बैसोआव जोङो नैबे खोथाखौ खोनासंना लानानै जोङो जानला मोनला लोगो जायाबालासिनो जानला मोनला साननायजों थांफायालासिनो सा साज्रां डिसिसन लायालासिनो गोथौयै सिनसियारलि साननानै लेखाखौ जों मोजां फरायनांगोन गोसो होनानै गावखौ बावसोमनानै कनसेन्ट्रेट होनानै जोङो स्टाडि खालामनांगोन नङाबा सानसे समाव नैबे जेंनाजों मोगा मोगि जागोन सानसे समाव बे जेंनाजों नोंसोर मोगा मोगि जाहैगोन आरो बै समाव सानबाबो जेबो सम मोननाय नङा मानो नैबे नोंसोरनि 12 बोसोर 13 बोसोर 14 15 16 बोसोरानो 20 बोसोर 18 बोसोर बैसोआनो नैबेबायदि गावखौ गायसंनायनि गियान बुथुमनायनि नलेज बुथुमनायनि नैबेनि सम नैबेनि बैसो नैबे समाव गासिबो खामानिखौ मावनो हायो 22 बोसोर 23 बोसोराव सासे एसएस अफिसार जाहैनो हायो सासे इन्जिनियार जाहैनो हायो सासे एमए पास जाहैनो हायो 25 बोसोर बैसोनि सिगां सासे प्रफेसर जानो हायो पिएचडि हल्डार जानो हायो गासिबो खामानिखौ बे समाव मावनो हाजोबो बेखायनो नैबे बैसोआव नोंसोर बे बैसोआव जानला मोनला खालामालासिनो बेयावनो नोंसोर गोसो होनानै जाहाथे थाबनो नोंसोर जिउआव जाफुंसार जानो थाखाय खस्थ' खालामनानै नोंसोर लायो फरायसा लोगो नोंथांमोनखौ बेखायनो आं खावलायदों जोङो गासिबो बिदि साननायनि उनाव जोङो माबा मोनसे नङा माबा मोनसे सिमां जों लानांगोन आरो बे सिमांखौ मोगथां महर मोनहोनो थाखाय जोङो थांखि लानांगोन गोबां जों उन्दैनिफ्रायनो खोनाबोबाय सिमां नुनांगौ थांखि लानांगौ बिराद बायदि खोनाबाय साफ्रोमबो फोरोंगिरिया जोंखौबो बुङो सिमां नु थांखि नु सिमां नुनाय थांखि लानाया बारा गिदिर नङा जेबो गिदिर खोथा नङा बियो खिन्थु बेखौ सौहैनांगौनि थाखाय बेखौ जाफुंहोनांगौनि थाखाय दैलि खामानि मावनांगौआसो बिराद गिदिर दैलि खामानि मावनांगौ बिराद गिदिर खोथाया बिसो सिमांखौ बयबो नुनो हायो नोंसोर गाबोन समफोर नोंसोर नुनो हागोन डक्टर जागोन इन्जिनियार गासिबो नुनो हायो खिन्थु फार्स्ट नों क्लास 9 आव फरायदोंबा 9 खौदि मोजां फरायनांगोन क्लास 10 आव फरायदोंबा 10 खौदि मोजां फरायनांगोन नै बिसोरहा मानोना क्लास 9 को पास जायाबा नों 10 आव मोनहैया मेट्रिक को पास जायाबा हायार सेकेन्डारि एग्जाम होनो मोना नोङो क्लास 11 को पास जायाबा नों डक्टर जानो हाया इन्जिनियार जानो हाया क्लास 8 को पास जायाबा नों मेट्रिक होनो मोना मोनफ्रोमबो क्लासखौ जों इम्परटेन्ट होनानै जों फरायनांगोन बेखायनो नोंनि थांखिया जुदि सिमाङा जुदि 5 इयार्सनि प्लेन जाबायबा 5 इयार्सखौ गाबोनो मोनजानो लुबैबा जानाय नङा गाबोनो 5 बोसोरखौ मोननाय नङा नोङो बोसोरसे बारनानैसो 5 बोसोर जाफैगोन आरो बे बोसोरनि सिङाव मास मोनसे थांनानैसो बोसोरसे जागोन सप्तासे बारनानैसो मास मोनसे जागोन सानसे बारनानैसो सप्तासे जागोन 1 घन्टा बारनानैसो 24 आवार्स जाबासो सानसे जाफैगोन गतिके बेखायनो नोंसोरो दिनैनिफ्राय दानिफ्राय सिगां क्लास 9 आव बोरैमोन 10 आव बोरैमोन बेखौ गारजोबदो मेट्रिकआव बोरैमोन 11 आव बोरैमोन बेखौ गारजोबदो दा मोनानिफ्राय सानिफ्राय ओरैबायदिल' सानदो दिनै सानसेखौ आं जेरैखिजाया मोजां खामानि मावगोन हयथ' लेखा फरायगोन हयथ' सल' फरायगोन हयथ' निउस नायगोन हयथ' बिमा बिफाजों खामानियाव हेफाजाब होगोन हयथ' माबा मोनसे नङा माबा मोनसे खामानि मावगोन खिन्थु आं बेकार थाङो